on 38th April. In this farewell program, we acknowledge and appreciated the contribution of Dr. Hare Krishna Sahoo in various capacities other than the Director of Student Welfare, in the capacity of the Academic Registrar in charge and in the capacity of the Registrar in charge. Dr. S.K. Sahoo, as the Dean, as the Director of Student Welfare, has been very active to promote the students in sports, extracurricular activities, and NSS activities. With these initiatives, many students of the Bodoland Universities have represented our universities in other states, including Jammu Kashmir, Maharashtra, and Gujarat, and other places. And our students have been able to brought laurels from their participations in such NSS programs. And other significant contribution of Dr. S.K. Sahoo has been in making the Bodoland University green, with his active role in planting trees in and around the Bodoland universities. Dr. Hare Krishna Sahoo sara DSW हिसाबै बेयाव जइन खालामदोंमोन बिथाङा 2014 मायथाइयाव जइन खालामदों दिनै बिथांनि बिदायनि सान बिथाङा बेयाव फैनायनि सिगां राङापारा कलेजाव प्रिन्सिपाल महरै बिबान लानानै दङमोन बिनि उनाव बेहाय फैदों दा बिथाङा जेब्लानिफ्राय फैदों अब्लानिफ्रायनो मेनलि नोङो स्टुडेन्ट रिलेटेड जाफोरनिखि एक्टिभिटिस बेखौ बिथाङा स्ट्रिमलाइन खालामफैदों जिहेतु बिथाङा फरायसाफोरनि रिलेटेड बा स्टुडेन्ट वेलफेयार एक्टिभिटिस जोंनो रिलेटेड डाइरेक्टर अफ स्टुडेन्ट्स वेलफेयार हिसाबै जइन खालामदोंमोन थ' गिबियावनो आंबो जिहेतु हस्टेलनि वार्डेनमोन आरो आंजों लोगो दंमोन डक्टर जनिन मुसाहारि बिथाङाबो हस्टेलनि वार्डेनमोन दा जों बिथांजों खाथि सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो जोबोद सुजुग मोनदों दा गिबियावनो बिथाङा मावफैदोंमोन मा हस्टेलखौ स्ट्रिमलाइन खालामनाय बै समावहाय जोंनाव बिदि पार्मानेन्ट DSW पस्टबो गैयामोन हस्टेलाव मोनसे थिग बिदि रुल गैयामोन जों जेरै गोसो जों बेबायदिनो सालायोमोन नाथाय स्ट्रिमलाइन खालामनायाव बिथाङा जोबोद हेफाजाब होफैदों गिबियाव बिनि उनावहाय नैथियाव जों बुंनो हायो कि बड'लेण्ड इउनिभारसिटिया जिहेतु गोदान इउनिभारसिटि बियो आगोलाव क'क्राझार केम्पासमोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि जेब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटि जायो इनफ्रास्ट्राक्चारा जोंना एसे खममोन दा बेवहाय मोनसे जिनिसा मा जोंहा बिफां लाइफां गायनोबो दिगदारमोन थेवबो बिथाङा नाजायै ओरैबायदि प्लान्टेसन माखासे खामानिफोर मावदों बै समावहाय नोंथांमोना मिथिगोन कि उनथिंहाय वाल गैया आरो जोंना गेटआबो केटेल ब्रिज गैयामोन बिथाङा गायो आरो नोङो मोसौफ्रा फैनानै जाफैयो बिथाङा गायो मोसौफ्रा फैनानै जाफैयो थेवबो बिथांनि नाजानायाव दिनै नोंथांमोना जेसेबांनाखि बिफां लाइफां बड'लेण्ड इउनिभारसिटि सिङाव नुदों बे नुनाया बिथांनि मोनसे बिहोमा होननानै जों बुंनो हायो बेजों लोगोसे मोनसे कन्ट्रिबिउसनखौ जों बुंनांगोन कि बिथाङा सब समय जिहेतु फरायसाफोरनि रिलेटेड एक्टिभिटि बा वेलफेयार एक्टिभिटिजों सोमोन्दो दंमोन फरायसाफोरनो जिहेतु नोङो रां बख'नो थाखाय ATM मोनसे नांगौ बे ATMखौ बिथाङा डिमान्ड खालामबाय थादोंमोन खालामै बिथाङा जों नुनो मोनो कि गेटनि खाथियाव जोंहा ATM गंसे दं SBIनि बेबो बिथांनिनो बिहोमा आरो बेजों लोगोसे बिथाङा इउटिलिटि सेन्टार जिहेतु जोंनो नांगौ इउनिभारसिटिफ्राव स्टेट बेंक गंसे बिबाय थादोंमोन दा बियो आन्डार कनस्ट्राक्सन दाबो कमप्लिट जायाखै माबागासिनो दं बेबो बिथांनिनो नाजानायाव जादों आरो बेनि अनगायैबो जोङो नुगोन मा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा दायो बाहेरायाव मा होनो इन्टार इउनिभारसिटि बेबायदि नेशनेल प्रग्राम बेफोरबायदियाव बाहागो लाहैयो देरहासार जाबोयो बेफोरो जाहैबाय बिथांनिनो कन्ट्रिबिउसन बिथांनि इनिशियेटिभआवनो बिथांनि नाजानायाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरखौ लानानै थांनाय जायो आरो देरहासार जाबोयो आरो बिथांनि नाजानायावनो बा बिथांनि इनिशियेटिभआवनो NSSखौ गिबि खेबनि थाखाय बेयाव गायसननाय जादों जोंहा माखासे NSSनि इउनिटफोर दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दा बिनि थ्रुयै बड'लेण्ड इउनिभारसिटिया माखासे
हाबाफोरबो मावो दा बिथांनि इनिशिएटिभआवनो बे NSSआबो जादों लांदां माने लांदांथ' जानाय नङा बिथां थांनायनि उनावहाय बे पस्टखौ हमना ला इउनिभार्सिटि अथ'रिटिया IC माखासे सायख'नानै दोनथ'यो अफिसारफोरनि गेजेरावनो बा सोरबा प्रफेसरनिफ्राय बिनि उनावहाय इउनिभार्सिटिया जानांगौ माखासे प्रसेस थायो जायनि दारैहाय गोदानै एडभार्टाइज